मबाइला बायगोन मबाइला बायगोन होवा बुखायनो खायनो गारदों रा जोंनि सिगाङाव बुनाय र' बुलाय नङा ना दा बुंगोन दा बुं मानियाखै बियो आंखौ मानो बिदि खालामनांगौ बेलाय जोंनि बे आसामनि बक'आव सासे सुबुङा बेरेजों जोनानै थैदों बेरे फालोजों होसोजादों आरो बेरे फालोआ बेखौ गाग्लोबदों बा जोदों ओमफ्राय बे मानसि थैनांगौ जादों बेनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे जोंनि बे आसामनि बकाकाटआव सासे हिनजावसा गथ'खौ सासे दुथां सुबुङा जिनाहारि खालामनानै बुथारदों आरो बुथारखांनानै हाग्रा बारियाव गोथै सहखौ दोनखुमादोंमोन बेनि सायावबो सावरायगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै काति फुजा बा काति गासा फुजा गोबां मानसिफ्रानो दिनै काटा कासि फुजाखौ फालिगोन आरो आंबो फालिगोन दा जियानो जादोला दानिया फैदो जोङो टपिकआव फैनोसै बा माखासे निउसखौ फोसावनोसै अब्ला जों गिबियावनो सावरायगोन बेरेखौ जों गोदो उन्दैयाव संनानै जायोमोन बेरेखौ सङै सङै जोङो होसोयोमोन हाग्रा बारिफोराव नाथाय आथिखालाव बेरेयासो मानसिखौ होसोग्रा जाबाय आरो बुथारग्रा जाबाय आसरित बेबायदिनो जादों जोंनि बे आसामनि बक'आव बे आसामनि बक'आव सासे सुबुंखौ बेरे फालोआ होसोनानै जोदों आरो जोनायनि उनाव बे मानसिया थैहाबदोंमोन आरो बे मानसिखौ थैहाबनायलाय फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन नाथाय रैखा खालामनो हायासै थैबाय थैनाय मानसिनि मुङा जाबाय प्रदीप बिश्वासआ मानि थाखाय बेरेजों जाखो बेखौ मिथिया जानो हागौ बिथाङा हाग्रा बारिफ्राव थांदोंमोन बा मोनसे मैगंफोर नागिरदोंमोन जानो हागौ बा बारियाव दंमोन जानो हागौ बा न'आवनो दंमोन जानो हागौ बेरेया आरो बेरेखौ एदावदोंमोन जानो हागौ बेनिखायनो जोजादों दा बे प्रदीप बिश्वासआ थैलांबाय बेनोमोन आरो अब्ला जों दानिया फैदो जोंहा नेक्स्ट निउसाव गोबां दुखुनांथाव निउस जोंनि बे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव बेबायदि जाथाया बांद्राय जाया नाथाय जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव बेबायदि जाथाया गले गले जाबाय थायो बे जाथाया जादों जोंनि बे आसामनि बकाकाटआव सासे हिनजावसा गथ'खौ सिख्लाबो नङा हिनजावसा गथ' बे हिनजावसा गथ'खौ सासे 50 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा जिनाहारि खालामनानै बुथारदों गथ'आ थांनाय 12 अक्ट'बरनिफ्रायनो गोमादोंमोन बा न'आव गैयामोन आरो जाथायनि सायाव गथ'नि न'खरनि मानसिफोरा गावसिनि फिसाजोखौ बा गथ'खौ गोमादों होननानै पुलिसनो मिसिं केस होदोंमोन बा कमप्लेन होदोंमोन बिनि उनाव बकाकाट पुलिसा गोख्रों नायबिजिरबाय नायबिजिरनायनि उनाव बे दायनिगिरिखौ हमनायनि उनाव बे दायनिगिरिया गावनो सिमान जाबाय आंनो बुथारदोंमोन आंनो जिनाहारि खालामदोंमोन आंनो बे गथ'खौ जिनाहारि खालामनानै हाग्रायाव दोनदोंमोन बा हाग्रायाव गारखुमादोंमोन बेबायदि बाथ्राखौ खोन्थादों आरो बे मानसिखौ हमबाय पुलिसा आरो गथ'नि गोथै सहखौ हाग्रा गेजेरनिफ्राय बा अरनबारिनिफ्राय बोखांनानै दा पस्टमर्टम खालामगासिनो दङ बा पस्टमर्टमा सोलिगासिनो दङ आरो पस्टमर्टम खालामनानै बे दायनिगिरिखौ एरेस्ट खालामबाय हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय खगेन मुन्डाया 50 बोसोर बैसोनि बे 50 बोसोर बैसोनि खगेन मुन्डाया हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै बुथारदों दा बे खगेन मुन्डाखौ रायजोफोरा बा ओनसोलनि मानसिफ्रा फासि होनांगौ होननानै दाबि खालामदों आरो बेखौ न'खरनि मानसिफोराबो फासि होनांगौ होननानै दाबि खालामदों नाथाय जोंनि बे आयेना मा खालामगोन बेखौ जोङो फैबाय थानाय समावसो मिथिगोन दा बे खगेन मुन्डाखौ फासि होगोन ना होआ बा आयेना मा खालामगोन बेखौ इयुननि समावसो मिथिगोन नाथाय खगेन मुन्डाया हिनजावसा गथ'खौ सिमां दंमोन सिमांखौ नुहोस्लाबासै बेबायदिखौ जिनाहारि खालामनानै बुथारबाय दा नोंथांमोना बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो जुदि माबा मोनसे बुंनो सानोबा नैबे कमेन्ट बक्स दं बे कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आंथ' बेखौनो बुंनो सानो बेबायदि मानसिखौ डाइरेक्ट जोंनि बे आयेनखौ लाबोनांगौ जेरैहाय सौदि आरबियाव खालामो जेरैहाय माखासे कान्ट्रिफोराव खालामो डाइरेक्ट गावथारनाय डाइरेक्ट फासि होनाय डाइरेक्ट अन्थाइजों खुबैथारनाय बस्थायाव सोनानै अन्थाइजों खुबैनाय बेबायदि खालामनांगौ आं बेखौनो सानो नोंथांमोना मा सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरबानो जाबाय अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन जुदि आंनि बे चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायो जुदि भिडिअखौ मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालामनो हायो गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि